खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बे समाव हाग्रामा महिलारिनि मोनसे बेफ्रुसार बिबुंथि बे समाव बीपीएफ नागारनो थाखाय खावलायदों हाग्रामा महिलारिया बीपीएफनि खायसे उल्थां फाल्थां दैदेनगिरिखौ बीपीएफ नागारनो थाखाय खावलायदों हाग्रामा महिलारिया नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों बे समाव बीपीएफ नागारनो थाखाय खावलायदों हाग्रामा महिलारिया जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन थांनाया मोजां मानसिया एसे गेसें जानांगौ होनबा मोजां खामानि मावनो बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया थांनायफोरखौ मोजांसिन मोनदों आं जायफोर थांदों बिसोर थांथोंसै आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों हाग्रामा महिलारिनि मोनसे बेफ्रुसार बिबुंथि बे समाव हाग्रामा महिलारिया बीपीएफ नागारनो खावलायदों खायसे दैदेनगिरिफोरखौ आरो बीपीएफआव होंगो दोंगो मानसिफोर थायोब्ला सुबुंफोर थायोब्ला खामानि मावनायाव हेंथा फैयो होननानै बाथ्रा बुंदों जायनि थाखायनो बे समाव गेसें जायोब्ला खामानि मावनायनि थाखाय मोजां जायो होननानै बुंदों हाग्रामा महिलारिया थारैनो हाग्रामा महिलारिया बे समाव खायसे दैदेनगिरिफोरखौ बीपीएफ नागारनो थाखाय खावलायदों बीपीएफ निफ्राय जानगाराव थांनो थाखाय खावलायदों बिथां हाग्रामा महिलारिया मानोना थांनाय सानाव नोंथांमोना मिथिगौ दे देबोरगाव बियाबाव थामहिनबा हाग्रामा महिलारिनि बे बियाबावनो गोबां बीपीएफ नि दैदेनगिरिफोरा बीपीएफ नागारनानै यूपीपीएलआव जगदान जादोंमोन आरो बे जगदान जानाय बाथ्राखौनो रिएक्शन होदों बिथां हाग्रामा महिलारिया आरो बे समाव बिथाङा बुंथिदों जे खायसे दैदेनगिरिफोर थायोब्ला बीपीएफआव खामानि मावनाया मोजां जाया आरो बेखायनो बीपीएफ नागारनानै खायसे उल्थां फाल्थां दैदेनगिरिफोरा थांनांगौ होननानै बिथोन होदों हाग्रामा महिलारिया जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन थांनाया मोजां मानसिया एसे गेसें जानांगौ होनबा मोजां खामानि मावनो बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया थांनायफोरखौ मोजांसिन मोनदों आं जायफोर थांदों बिसोर थांथोंसै आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों जाय उल्थां फाल्थां सानो बियो बीपीएफ नागारनानै थांनांगौ गुबुन राजखान्थि हान्जायाव थांनांगौ होननानै बिथोन होदों हाग्रामा महिलारिया आरो बिथाङा बुंबावदों जाय थांनो गोसो आरोबाव जुदि सोरबा थांनो गोसोब्ला बीपीएफ निफ्राय थांखा होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिया आरो बिथाङा बुंदों दे फैबाय थानाय समाव 2025 मायथाइयाव बिसायख'थि जागोन बे बिसायख'थियाव हाग्रामा महिलारियानो फिन बीटीसीनि चिफ जागोन थामहिनबा बे समाव बीटीसीआव बीपीएफआनो सरकाराव फैगोन होननानै गोख्रों दाबि खालामदों हाग्रामा महिलारिया जोंना खोथाया मा दा बीपीएफ हान्जाया सरकार दानाया 100% फैबाय थानाय 2025 मायथाइयाव बीपीएफ नि सरकार जागोना रोखा होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिया आरो जाय बिथांमोना बे समाव उल्थां फाल्थां सानबाय थायो बे सानग्रा दैदेनगिरिफोरखौ बीपीएफ नागारनो थाखाय खावलायदों हाग्रामा महिलारिया बे समाव गेसें जायोब्लासो मोजां होननानै बाथ्रा बुंदों बीपीएफआव मानसिफोरा होंगो दोंगो जायोब्ला खामानि मावनायाव मोजां जाया जायनि थाखायनो गोबां खामानिफोरा आद्रा थालाङो दा बेखायनो बिथांमोना बीपीएफ नागारनानै थांनांगौ होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिया जाय बिथांमोना बीपीएफ निफ्राय थांबावनो गोसो बे थांबावनो गोसोखौ होखारदों हाग्रामा महिलारिया थांनोबा थांबाव होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिया थारैनो रायखांनांगोन जाय समाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय नाजायो बे नाजानाय समाव गुबुन समाव जयनिं हाबाफारि लाबाय थायो आरो बे लाबाय थानाय समावनो हाग्रामा महिलारिया दे बिथाङा बुंथिदों जे जाय बिथांमोना दोलो नागारनानै थांनो गोसो दंबावोब्ला उल्थां फाल्थां सानग्रा दैदेनगिरिफोरा थाबैनो बीपीएफ नागार होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिया आरो बे समाव रायखांनांगोन जे फैबाय थानाय समाव साबैसे बीपीएफ नागारनानै थामहिनबा हाग्रामा महिलारिखौ नागारनानै सोर दैदेनगिरिया थांगोन बे साननो गोनां बाथ्रा आरो बे समावनो हाग्रामा महिलारिया गोख्रों बुंनाय बाथ्रा थामहिनबा गावनि दोलोनि सोद्रोमाफोरखौ दैदेनगिरिफोरखौ बीपीएफ नागारनायनि बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों जोंना खोथाया मा दा बीपीएफ हान्जाया सरकार दानाया 100% जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन थांनाया मोजां मानसिया एसे गेसें जानांगौ होनबा मोजां खामानि मावनो बांद्राय होंगो दोंगोबा
माबा जाया थांनायफोरखौ मोजांसिन मोनदों आं जायफोर थांदों बिसोर थांथोंसै आरो सोरबा सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों खिन्थु जोङो BPFआ 2025आव 100% सरकार दागोन बास जोङो थांनोसो होगासिनो दं सोरबा सोरबा एसे उल्था फाल्था सानग्रा मानसिफोरखौ बिराद मोजां दे जाबाय। थेंक इउ सार।